हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायहरनाय जाबाय ओइयो बुंफाहरदों आरोना आंजों इन्ट्र लानायाव जोङो दा जोंनियावहाय नोलोबारियावहाय इउबिपिअनि डिस्ट्रिक्टनि मिटिं जादों आरोना जोङो इयाव ज' थांनो नागिरदों दा सिख्लाफोर दंसोगारो नै सिख्लाफोर दंसोगारो ओरैबो दंबावोसो फैबावाखै ओइथिंजाय दङ आरो मोसाग्रा ग्रुपानो होनजायो आरोना जोङो ओमफ्राय मोसाया आरोना दिनै गाबोनसो मोसागोन दिनै मोसानायखौ होथ'आनो ओमफ्राय गाबोनसो दिनै माने मिटिंफोर जाजोबग्रोदों आरोना ओमफ्राय गाबोन मोसानोसै आरो जोङो दा थांबाय थानोसै थांनानै जोङो दा फार्स्टआवनो मा खालामहैगोन कुपन लानानै ओंखाम जाहैग्रोगोन आरो जोङो मिटिङाव मा मा होदों मा मा ओंख्रि होदों जोङो जाहैनोसै आरो दा गोदो बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय साइकेला बेबो सासे लोगो नेदों माखासे ओइ हाजो खाथिखा नामा जोंना दां दां नुखायो ओरै फिल्डआवहाय मालाय भलिबल गेलेनाय जागासिनो दिनै गेलेनाय माबा माबि जादों आरोना बादायलायनायफोर दाबो फैला नै आबौ मेब्लाखौसो नुहुरलाय लांबाय दाबो फैला हा नङा इयो माराम खानायसो माबा हा सारखोनाय सानदोंनो सासेया माराम खाबायब्रा बे दहोबाय बे माबासो नालाय लहा ना थिं होनो बेखौ मानो फैदों जोङो इयाव सेंग्रा नायनो फैयाखै दे जोङो ओंखाम जानोसो फैदों दहायनो होनखादों आङो जोङो फार्स्ट थांग्रोनानैहाय कपन लानानै ओंखाम जागोन होननानै दायो कपन लानोसै कपन हरजागोन ना हरजायाथाय ओमफ्राय ओंखाम जाहैनोसै आरो फायखारिखौसो लोगो मोनलायबाय हनै आयु ओइनै बुंखायो ओइ नै नेजानाया खारबोनानै दासो मोनफैदों हरनाया ओइलाय दख'ना खारां खाथांखौ गाननायदोंमोन आङो गैया गाननो हाया मैयानिखौ माबा गाबोन माथो ओंखामनि कपन होदोंनो माथो ओंखामनि कपन होदोंनो ए ओरैसो जों मोसाग्रासो आयु नै बोरैबासो होनखायो जोंखौ मोसाग्राफोरा बुरजाथार 12 जन मानि मुलिबो होलायलायदों नामा आया सोरबा लोमजानो हागौना बै गेलेनायफोरा दुखु मोननो हागौना दा गाबोनो अमा बेदर मोनजादों जानो अमा बेदर मोनजादों ए बार' जन ना मा होनदों देलाय सानलाय साबेसे सासे सानै साथाम साब्रै साबा 6 7 8 9 10 11 12 जन मार 12 जन मोनबाय नै जाहैनोसै दायो 12 खानखा फार्स्टआवनो फैनानै बेखौसो नागिरफैग्रोखायो ओमफ्राय जाहैनोसै आरो दा मा लिरनाय दंथाय खुंगा 17थि 2 बोसोर दारि जथुमा गगामुग दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनो थावनि नोलोबारि सान्दुंथिं बोरैबा नुजोब्बायलै र' ओंखाम जानाय थांगासिनो जों दायो मंगल बर'नि नामाव बेखेवदों आखौ बेखौ जोंनि मंगल बर' हेड सारनि नामाव जाहैनोसै रोङोबो गेट मोनबाय लोगोफोर बेखौनो सोंदों आरो बेहा जाहैनोसै जोंहा टिकेट काउन्टारावबो नै कन्ट्रल रुम सोलिगासिनो बार'थालै हरा दाना टिकेटखौ हरो ना हरा लानानै मा खालामगोन नोंखौलाय टिकेटखौलाय फैसासो बियो होनलाय जों दहायनो होनखादोंमोन नों मारगौ दोनैफिनगारगोन ना ओहो दोनैफिनला बेखौ दोनैफिनबाथाय बेसा लस जागोन बेखौ दोनैफिनबा बेसा लस जागोन जायगा मोनबायानो मालाय मिथिगोन ओंखाम रानग्राफ्रा अनला बावसो अनला रावबो ओंखाम संना दै न' खाथिफोरना ओइ र'लै लिडारफोरा नै
मासे सिन्थालाय ओंखाम रानग्राफोरालाय आयु बेदर हायग्राफ्रा आयु अमाया माबेसे अमाया माथाम खावसे ओं फिथा बानायग्राया नै फिथा बानायगासिनो फिथाबो मोनजागोन ओंखामाव फिथाबो होगोन नामा साहा मोनलोङो ओरैबायदि फेसिलिटि ओरैबायदि सिबिंनि जानो ना गुरनि जानो ना बारा रायलायजायालै नोंसोरनि आंहा दा आन्दायगोन अ नै लाय थास' बिथ'रिया जायाखै जानोसो फैदों दासो अनलाखौ देगोन माथो जोबहांबायानो नै बिराद मानसिया ओंखाम जाबाय नामा माथो जोबहांबायानो ए आरो दंबावनो आं देखायबाय थाला नै अनला रानग्राया इउटुब लाग्रायाबो आयु खनसे नुरा हाथायखौ मोजाङै नुलायनि दासो फैनो मोनबायहाय इउटुबार जाहैनोसै आंहा दंथ' आरो इउटुबार मानसिना बिराद खामानि थायो अनलाजों अमा बेदर ओमफ्राय लाब्रा ओमफ्राय थास' बिथ'राय नांगौ हर आंखौ सोंखारि खोमा ना बिथ'राय नांगौ होनना ए नांगौ मा मोनखो मा मोनजाखो मोनजोब्बाय जाबाय हाबो जाबाय थानोसै नोंखौ लायाखैमोन आं नै लानोसै दासो जाखांबोलायबाय जि गोथावखामोन आरोना अनलाजों नाथुर ओमफ्रायो थास' बिथ'रि ओमफ्रायो खोरदै ओमफ्रायो आलु लाब्रामोन आरो ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय नाबो दङ ओमफ्रायो अमा बेदरखौ जाबाय जोङो अमा बेदरानो गोथावसिनखा नालाय ओमफ्राय जाखांबाय आरो नै दा जानानै जोङो दसे भलिबल गेलेनाय नायनोसै आरो ना हौवासाफोरनि एसे इन्टारेस्ट मोनो खोमा देखायगोन र' आङो दा ओरै भलिबल गेलेगासिनो नै ओमफ्राय माबेनि टिम आं मिन्थिबावानो आरो ना नामखौ सोङासै माने ओमफ्राय हौवाफोर गोजाना ओमफ्राय जोङो बारा खाथियाव थांनानै नायासै लामायावनो थानानै नाहरबाय आरो दायो ओमफ्राय बबेनि टिम जों मिन्थिया खाथियाव थाङासै नालाय रावनावबो सोङासैबो आरो दा गेलेगासिनो बबे देरहाना दंथाय ओरै सिमेन्ट जनायफोरनिबो फैदों आरो ना गेलेनो दायो मानिजों गेलेदों मिथिला ओइ बरिया ओइ जादों ओइ आउट जाबाय आउट जालायबाय सिमेन्ट आरो जनायनि खोमालै बिसोरो ओरै जायनै ओंखाम जाग्राफोरा ओरै मा लाना फैदों मना गोमोआव ए दावदैयानो माथो रेजेंजेंथार रुखानायखाय रेजें जादों बारा नायबाय थाला जोङो थांनोसै मोनाबाय बबेनिया देरहागोन मिथिला गाबोन मोसानो जखा सिफैबावो नायलाय दिनै मोसानाय गैया नालाय दिनै ओरैनो डिलिगेटल' दं नालाय ओमफ्राय गाबोन मोसानो थाखाय सिफैबावोसो नै सिफैबावोसो ओं नोंसिना आथिं आरोना सेखै जांबाय ओमफ्रायो दिनै सोलोंबा मोजां जागौमोन आरो गाबोन मोसानायाव लानो बिबार बायनो फैदों नै जोङो नै सासेया दखानिसो जाहैबावबाय नालाय बायग्राया ओमफ्रायो जोङो गुफुरखौ लाबाय आरोना नै ओमफ्राय इदिबो दंमोन गोमो खालारनि ओमफ्रायो गुफुरबो दंमोन ओमफ्राय जोङो गुफुरखौ मोजां नुनानै लाबाय आरोना नै बेहा मालाय बे बारनैखौबो लाबावबायसो नै इखौबो लाबावबायसो नै ओं फोथाया गिदिरथार नायो बिदिनो जागोन ओमफ्राय अबे मोनसे आंनि मोनलाय बिबारा इयो ना नों लानाया नै आंनि
लोगोफोर न'आव मोनफैबाय आरोना ओमफ्राय मोनाबाय दायो नै गोजांनानै जिखौ जोमनांगौ जालायलायबाय आरो ओमफ्रायो जोङो सानावनो थांदोंमोन ना सानावनो थांनायखाय सुइटार गानलाङाखैमोन ओमफ्रायो लानोबो उसुबिदा मोननानै लायाखैमोन आरो न'आनो खाथिखामोन नालाय मानो सुइटार लांलायनांगौ होननानै आं लाङाखैमोन आरोना ओमफ्रायो दा मोनफैबाय आरो गोजांबाय मोनाबायबो नालाय ओमफ्राय बिदा आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन नै फलथिं दंलायो बेयाव बिबार लाबोदोंमोन आरोना दहायो जोङो बिबार बायदोंमोन ना बेखौनो लागासिनो आङो दाबो दोनथ'नाय जासिगोन दा भिडिअखौ बाय बाय